गिबियावनो आं बिथां निउस चेनेल मोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय। आं दिनै काजिगाव VCDCनि अन्तर्गतआव थानाय बर' रायजो राजाफोरजों आं दिनै मेल मोनसे लादों। बे मेलाव आं नुदों बर'नि फिसा हिसाबै बे बर' रायजो राजाफ्रा ग्लोब ग्लोबै आंजोंनो सापर्ट होफादों आरो भटखौ आं मोनगोन होननानै एकदम 100% सियर होनो हायो। आरो जेरै आं फिसा मेलखौ खुंदों बेहाय गाजा गोमजायैनो बर'फ्रा बर'नि फिसा होननानै बिराद सापर्ट होनो फैयो आंजों आरो गामिबो बिदिनो मेल खुंगासिनो दं आरो बेहायनो फोजोबथ'नाय जाबाय। आं बारा कमेन्ट होनो सानला दिनैहाय। आं गाजा गोमजायै जुदिअ गारि घोड़ा लानानै जुदि मेलखौ लानो हायाखै, मेल मिटिंखौ लानो हायाखै, थेवबो आं गामि सिं रायजो राजाफोरजों मोजां गाज्रि सावरायनो मोनदों आरो बे सावरायनायाव रायजोफोरनि बिबुंथिफ्रा उसुबिदा सुबिदानि खोथाफोरखौ फोरमायलायनो मोनो। बेहाय जथेस्थ' भाबै आं मोजां रोखोमनि सापर्टखौ मोनदों आरो रायजो राजाजों आं जेनाखि उसुबिदा जिनिसफोरखौ सावरायलायनायाव फोरमायलायनो मोनलायो आरोखि। बेहाय आं हयथ' जुदि आं देरहायोबा आं बे रायजो राजाफोरनो माबा मोनसे उन्नतिनि खामानिखौ मावनानै होनो हागोन होननानै आं निस्सय आं सानो आरोखि। गोजोन्थों।